सा दुब्लियाव माइ हानायफोरनो साहैना फैनोसै। हेल' लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन आरो जोबजासिम नायगोन होननानै। नै आं साहा होनो फैदों, बेखौनो नोंथांमोननो देखायनो सानलायबाय। जोंहानि दुब्लियाव नै माइ हाग्राफोर दङ आरो बदलसो। आं साहा होनो फैनायखौनो नोंथांमोननो देखायनो सानलायबाय। नै सायाबो लाल सासो, नै बिस्कुटाबो बिस्कुटसो होननांगोन। माइ हाग्राफोरानो फैथ'ला दाबो, ओंखायनो नेथ'बाय थाबाय दसे। नै हाग्रा लेवार बारि नामा, लेवार गैयाहाय दा। दे साया गुसु जाबाय। दब्लायसे गिदिर हाबाय माथो, दब्लायसे गिदिर हाबाय। नैफोरो बारा मोनाखै, नै खन्द' खन्द' गेजेर गेजेरसो मोनदों। मोननायखौ हागोरबाय आरो। मायबा जादों? हा? मायबा जादों? मायबा जादों बियो, बैग्रि नामा? नै आंना बोरमा फिसाया माबा जागासिनो, गुजुबाय थादों। मा जाना लादोंथाय, खि बायदि। जोंहानि गय बागाना नै लोगोफोर, गय बागान, गय फुलिफोरा सोमखोर सोमखोर सोमखोर। वाव, बेयावलाय जिरायनो मासि मोजां जागोन। नै जिरायनो दंफां गेजेराव वाव लागतासे। मासि मोजां नै दंफां सायायाव जिरायग्राबो जायगा दंखायो। आयं दसे जिरायनोसां दंफां सायायाव। ओइ नै माबायाव हाग्रा गेजेराव। नोंथाङा जानो माइ हाना माबायदि मोनदों? सानाव गोसानि एसे देहाखौ बोरैबा नांदो। साहा लोंदो दा। नोंथाङा माबायदि मोनदों न'आव माइ हानानै? नोंथाङा माबायदि मोनदों न'आव माइ हानानै? नोंफा मोनदों होनदों। बिदि नाया नुवाखै बिसिबां गोसायाव थैसोमदों। सान्दुं गोसानिफ्राय जौ गैया, नै जों साहाखौनो लाल साहाखौनो लोंबाय, एसे मोजां नांदो। एसे लाबावनोसै। जौ लोंथाग्रा फोरानो। सेरेबखौ बादा होनो हागोन। मबाइलबो गैया, मा होननासो लानांगोन नै। दङ, बिथाङा थगायदों। सान्दुं गोसायाव मबाइल गोदानखौ लाबोफानो बानानै लाबोफायाखै बिथाङा। नै केपेट फिसासाखौसो लाफालाबायथारसै। मबाइलखौ गोजान जाजानो गिनानै बिथाङा दुब्लियाव लाबोफानाय जायाखै आरो। 18,000नि मबाइल दं बिथांनाव। खामला नङा दे लोगोफोर, बदलसो हानो फैदों बिथांमोना।
ओंखाम संनो जाबाय सानसुथिर दैखौ लांनाङा हा दैखौ लांनाङा दै बिहरदों बिथांमोना नै दैखौ बेयाव गालांदोंमोन ओमफ्राय दुब्लियाव हैफिनसै थांनो होननासो थांनो नागिरदोंमोन गिदिंफिन ओमफ्राय दा दुब्लियाव दैखौ हैफिननोसै आरो सान्दुङाव दैयानो गुदुंसो जागोनदां गिलासानो गैया आरो गिलास नुवाखै सान्दुंजों गेजेर गेजेर मोनबाय नै रोसो रोसो रोदा रोदा हाबनाय गान दामना लादों बेयाव हाग्रा सिङाव लेवार हाबबा आं मिथियाहाय जाहानि मोथु न'आवनो थाथारा दायो थांदोनि न'आव साहा थिख्लिखौ लानानै मोथु थांसै